साला नोङो हरावहाय 12ता 1तासिम मबाइल सेरो नोङो दाना सानाव उन्दुनो नागिरदों नोङो नोङो उन्दुमारनांगौ नोंखौ उन्दुहोआथ' आङो हगारा उन्दुआ मेगनआव मानो बुखा उन्दुआ सानायखौ मोनथियाखै नामा नोंलाय उन्दुआ सानायखौ मोनथिया नोङो उन्दुना मेगनाव बुथारनांगौ माला मेगनाव बुथोंलाय मेगन फिसाया हाबा खानाय जाबा मा जागोन सोर लागोन सार सोर लाबावनांगौ नोंखौ नों लागोन सोर लाबावनांगौ नोंखौ नों लागोन नामा होनदां नों लागोन नों लाफागोन आं लाफागोन नामाथाय लायो माथो नोङो नों नांगौबा मेगन खानि जाना था जेबो नङा आं बोबायगोन ना नोंखौ बोखाया माथो नोङो गाबोन गोदान नागिरगोन दाफोरजों आंखौहाय उन्दुखानाया गोदान नागिरबा मोनो हिनजाव गाबोननो गोदान नागिरगोन हौवाफ्रा हिनजाव सासे थैबा ना बारदि मासे गलांनाय बायदि दं मोनोनो नंगौ आयु अबे डायलग अबेनि बर' फिल्माव डायलग दङ बियो बर' फिल्म नङा बे